जोङो दा दं पल्टन बाजार स्टेसन खाथियावनो आरो माने स्टेसनखौ जोङो बारबोबाय। ओमफ्राय जोङो माने दाख्लैनि भिडिअमोन बियो, माने दाख्लै जोङो फिल्म नायनो थांदोंमोन कुकि मुभि, बेनिखायनो बै खालिनो माने भिडिअमोन आरो दिनैसो आपल'ड होनो मोनबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, चेनेलखौ नायदोंबा साबस्क्राइब दाबाव, साबस्क्राइब, लाइक खालाम, शेयार खालाम, फेसबुक पेजखौ फल' खालामना होदो लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा फैगासिनो दं कटननि, माने कटननि बै हस्टेलथिंजाय बिथिंजाय फैगासिनो दं लोगोफोर दै। ओमफ्राय नोरैहाय नायबाय था, जि बरिया, माने दखान सखान बिराद दोंसै आरो दै लोगोफोरनियाव। आंबो बिदिनो दखान सखान होनो मोनबा बिदि सानो आरो लोगोफोर, बिराद माने मोजां नाङो। आंहाबो माने बिदिनो दखान सखान होनो लुगैयो। ओमफ्राय नोरैहाय दै फैगासिनो दं नेहरु पार्कआव। नेहरु पार्क बिराद गारि, बिराद जाममोन आरो दै, बिराद गारि। माने बैखालि मा मामोनथाय, मिटिं माबा माबिबो दंमोन नालाय, बिराद गारिजों साब्रैमोन, साब्रै लोगोफोरजों, माने लोगो माने जोंनि आंनिख्रुइ उन्दै उन्दै आरो बिसोरो दै। ओमफ्राय फैगासिनो दं जोंनि रेस्टुरेन्टआव। बाय बाय दै लोगोफोर।